हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर दाख्लैनि बारहुंखानि भिडिअखौथ' नोंथांमोनहा बयबो नुबाय जानो हागौ आं इमारजेन्सि हगारनायखौहाय ओमफ्राय आङो माखासे बुस्थु अखानायैनिखौहाय क्लियार स्राङावहाय भिडिअ बानायनायखौहाय आं हगारनाय जायाखैमोन आरो न'खरावबो ओरैबायदि प्रब्लेममोन नालाय बिदिनो बारजोंहाय बुफायजानाय न' बां बुफायजानाय गासिबो फोसाबजोबनांगौ मानांगौ दुखु बिदिनि थाखाय आङो भिडिअखौ हगारनो हायाखैमोन आरो ओमफ्राय आङो बे भिडिअखौनो हगारफिननोसै होननानै आखायाव लाबाय आरोखि लोगोफोर नोंथांमोनहा नायलांदो अब्ला जोंनि खाथि खाला आरो जोंनि न'आ माबायदि बायलांखो बारहुंखाजोंहाय नोंथांमोनहा नायलांदो न' बां बिफां लाइफां माबायदि सिफायलांखो बारहुंखाया नोंथांमोनहा नायलांदो आरोखि लोगोफोर गोसो गाज्रि मोननायानो भिडिअखौनो हगारनो गोसो जालायखायाखै आरोखि आङो दाख्लैनो भिडिअ बानायनानै दोननाय ओमफ्राय मबाइल दांनोबो टाइमबो मोनाखिसै न' बां फोसाबनानै ओमफ्राय गोसोआबो ओरैबायदि गाज्रि मुडआनो सानफ्रामबो गाज्रि थाबाय थायो भिडिअ बानायनोनो बेनिखायनो आं हगारनाय जायाखैमोन आरोखि लामाया होथेजोबनायमोन नै लोगोफोर औवा गुबुनानै ओमफ्राय थिङाबो बै जोंनि थिं जाखोना माखोथाय थिङाबो फैनानै थाफैबाय हनै गंसे फैखोना बेसे बुरजा फैखो अबेनि थिं उराय बोनानै थाफैखो नैलाय अबाव फैनानै थाफैदों गंसेल' बावसोनदां लामाया बै सेरजों थांसै बै सेरजों बैथिंबो लामाया गैला हनै बायथेजोब्बाय गासिबो ओरै बायदलाजोब्बाय हनै लोगोफोर बिफां गिदिर गिदिर ओमफ्राय बै आफामोननि न'आबो गैला दा खाथियाव नायनोसै ओरैहाय जोंना नैबे गय बिफाङा गिदिर गिदिरानो खावसेया गैला ओरै सेस स्रां जाजोब्बाय ओरैहाय बिफां गासिबो बायजोब्बाय ओमफ्राय जोंनाथ' न'आ नै लोगोफोर न'नि महरा गैखाला आरो मोनसेबो जोंनि न'खौहाय गंसेबो गालांखायाखै आरो गासिबखौबो सिरा सिरि खालामलांजोबखादों लेट्रिननिफ्राय लानानै बाथरुमनिफ्राय लानानै मोसौ गलि बोरमा अमा गासिबो सेस लांजोबखादों मोनसेबो थाथावथाव जायगायानो गैखाया लांनानै अफाय गारहैखो ओरै सेस लांदां फादां जाजोब्बाय नै बिफां गिदिर गिदिरानो बायजोब्बाय आं उन्दुग्राया नै महरानो गैला ओंखाम संग्रा गेरेबजोब्बाय नैबावहाय जों थायोमोन बयबो खुग्लुबदों मैयाहाय थिखोना दोनबाय ओमफ्राय सि मोजांखौहाय एसे दिरुननानै लांबाय आरो ओमफ्राय नैबे गंनैयाबो खुग्लुबजोब्बाय ग्लास बायजोब्बाय सिङावहाय माल पत्र सेस हाजों दैजों जाजोब्बाय गेरेबजोब्बाय फालेंबो बायबाय थिखोस्लाबनो हायाखिसै कम्बल ब्लेंकेटफोरखौबो फालेंआबो बायबाय हनै बोरैबा जारलाजोब्बाय एसे राननायनि दैबो दंजोबबावोसो बोखारनानै दोननांसिगोन अमायाबो आदारखौनो जाखोना जादियाथाय मैयाथ' गिनानै जाखायाखै आदारखौनो उन्दुनासो थाबाय हनै मैयाबो अमा गोरलै दंमोन नै बिसिनाबो गुराजोबखा नै जोंनि न' खाथिनिया बिसिनाथ' न' मोजांखौनो गुरलाब गुरथाब बोखाजोबबावदोंसो नै थिङाबो सेस न' मोजांखौबो बोखाजोबदों नैबेथ' गुराखा सोरबा खारलांगोदान बायदिसो नुबाय न' सिफायनानै गालांनानै खारलांनाय बायदिसो नुबायना जोंनि न'नि उनथिं नै सुनानै लांनांदों खोमायावहाय टेबोल नांदों बुजाबनाय जाबाय नालाय माबादों खोमाया एसे जिखोना माखो थैजों माबा नुस्लाबाखिसै बिफानावहाय जानजियाव नांदों गय बिफाङा होसिनदों बिबैनाव दंहैदां बैयाव ए औ बेयो डक्टरनाव थांदों
गय बिफां फांसेबो गैला नै गासिबो थेम थेम सिफायनाय बायदि बायजोब्बाय बैसिनिया न' गोरलैयाल'नो बायदों नायलाय गय बिफाङा अन्थाव बाथावनो माबायदि थबस्र'नो बिबार लानाय मद' मद'नो बेबायदि गय बिफां जाफिननांगौआ टाइम लानोसैलाय बोसोरब्रै बोसोरबा 6 बोसोर 7 बोसोरनो नायलाय न' गुदियावनो माबायदि जाजोबखो दाउ अमा बोरमा गिस्रावजोब्बाय बियो नै गांखंआवहाय नांखादों ना हनै बेनावहाय थै गलायदों अमा फिसाया जोंना नाङैखायसो आमिलि सागाबाय नोंना खोमाया बेना खोमायाव नांदों हनै टेबोल गोलैसिननाय खर' माबायावनो खर' जिदों साखागोन इसिबां होसिनजानाय मैयानो थाबायनो हालाय लायखायाखै बिसिना न'आ जेबो जायाखिसै न' मोजाङा ओरैहाय नै गासिबो फेहे फुहे बिसिनाबो गया सेस साफाखा नायलाय गया गय गोजौ गोजौ बिबार लाजोबनाय नै खमल'साय नै गासिबो लांजोब्बाय थिङा बोखारनानै बोरैबा दोनजोब्बाय नै मा मोनखो फाथै नै बिसिना बे न' सिङावनो दंमोन जोङो बिसिनि नानिखौ लांफैदोंमोन आंनि फिसाया मैया बोरै जाया बिमानैजों बिजों नैबे खनायाव थादों जोङो नैबे खनायाव बे दरखौहाय बोगथाबाबो बोगथानो हायाखै नैबे खनायाव थानानै बेबा मा दालाय नांलाबायखो आंनावहाय बे खनायावनो थादों जोङो नैबे गेजेराव थाफ्लांनाय मोनबानो बेजों गोलै देरसिनला जायो जोङो दहाय ओमफ्राय ओरैबो दंलाजोबबावसोमोन बैसोरो अबेबा मोनसेया गोलैनाय मोनबानो जों बे खालामोन आरो खर'फ्राव नांखागौमोन जखम जाखागौमोन आंना नै नैबेवहाय एसे नांदों आरो जेरावबो जेबो जायाखिसै ओमफ्राय नैबेवहायल' नांदों ओरैहाय गोलाव नांदों लामाया नै लामानि महरा बिदि कारेन्ट थारफ्राबो नै बबेजों ओंखारबावनांगौ जाखो कृष्णचुराया गुबुखादों एथ' गिदिर जोंनि बेबो आफामोनना न'आबो गैला बिसिनाबो ओरैहायबो एसे नांस'जोबदों बोखारजोबदों हनै बेवाइमोननाबो बोखारजोबदों दा नोंसिनाबो गया नोंसिना हानाखैमोन ने गया हानाखैमोन माबा न' मोजाङा जेबो जायाखैहाय नोंसिना बावनो थानो मोन्दों दा नै आफामोनना बेल बिफाङा गुबुजोबखाबाय बेल फिथाइया माइरं दंबावोसोमोन दिलार आफाया दिलार नालाय बिमा आन्दायबायदां बियो बेवाइमोननाबो बोरलाबदोंमोन बोरलाबजोबथायाखिसै बिसिना न' मोजाङा सेस बुरलाबजोब्बाय बिसिनाबो गय बिफाङा नायलाय फांसेबो मोजां गैखाला गासिबो दबजोब्बाय अमाया थैबाय सोरनिमोन ए जोंना आरोबा अमा फिसाखौ होसिनाखिसै अमा गिदिरा गिनानै आदारखौनो जायाखिसै जोंनाबो आफामोननाबो सेस गैखाला दिलारनि माइरङा रानथ'वाखैमोन डेट जायैनि सिजोब्बाय बारा सिस्लाब मोनाखिसै आफा औ ना सिबाय सिंनिया बारा सिस्लाबनो मोनाखिसैदां सिबाय होनबाबो सा सानिया सान्दुं दुंबालाय एसे लामस्रुनो मोनगौमोन सान्दुंआ दुंगोन ना दुङा
गैला नै खहे खथे जाजोब्बाय